खोरोमदाव हाय गोबाव जाबायमोन नामा खोरोमदाव बांद्राय नङा 2 मिनिटल' लेट थ'बैयाव रायलायनोसै दैमु नोंनि स्टाडिया माबोरै दं मोजां ना बांद्राय मोजांद्रायबो नङा गाज्रिद्रायबो नङा खोरोमदाव अब्लालाय फरायनानै माथो जानो सानो दैमु थांखियाथ' आफानि बिथोन बायदियै आंना इन्सपेक्टर जानायनिमोन अब्लाथ' थांखिया मोजाङानो ना नों साख्रि लाना आंखौ जाहोदो नोंखौ हेल' खोरोमदाव नों दिनै कलेजाव थाङो ना थाङा थांगोन मानो थाङा जानांगौ नै ओंखारबायबो आङो बिदिब्ला नों आंखौ ससे लांफै दे बाबाया स्कुटिखौ बाजाराव लांदों लेट जागोनदां आयै सना बिदिसो होमबा नै सहैबायमोन ना जोहोलावा दे थाब फै दे बांद्राय दायलगिरि जानो नाङा गाखोफैदो जाबाय दा औ बिबा बिबा बिबार ब्रेन्ड बिबा ओइ दादा सिगारेट एकथा देथ' हाब आदा मा बिबार बाला जोबखो नोंनालाय गामसायालाय हाब बेफोरखौनो मिन्थिया नामा नों दाबो बे दख'नाफ्रा गासिबो बिबार ब्रेन्डनो माबा लफाय ब्रेन्डनो थालाजोबो जोंना गामसाया नैबे गोदान डिजाइन बिबार ब्रेन्ड बेखौ मिन्थिया नामा नोङो फाग्लाय बिदिसो जायो नामा हाब आं नुबाय थाराखैरा नुदां फाग्लालै नोङो बिबार ब्रेन्डनिफ्रा हादोलै नोङो आफा साहा लोंमोन नामा औ आइ लोंजागोनथ' ओमफ्राय सिनिया दंफा दङ आफा मैयानि एसे फुदुंखोन्दा दे होमबालाय फुदुंहैदो आइ जागोन दे आं गोसोखौ बोरैबा मोन्दों खोरोम मानो माबाफोर जादों नामा बुं खोरोम जोंनि मोजां मोनलायनाया गोबां सुबुंनि आन्दोआव दङ नाथाय आङो बेखौ मोगथां मुलुगाव लाबोनो सानदोंमोन खोरोम नोंगौ दैमु बियो सैथो नाथाय नोंनि थांखि आरो आंनि थांखिया मोगथां महर मोनाखै जों दसे नेथ'नांगोन दैमु खोरोम नों बुंलाय आंखौ बेसेबां मोजां मोनो हाजो हाला हा दै बार बेनिख्रुइबो बांसिन आं नोंखौ मोजां मोनो दैमु दैमु नों आंखौ फोथाय आं दिनै सासे हुलुमान जानायमोनब्ला आं आंनि बिखाखौ बोखावनानै देखायगौमोन आंनि बिखायाव सोरनि सावगारि दं खोरोम एसेबां मोजां मोनो बियो आंखौ ओइ आसोल नों मिथिगोन ना मिथियाखैब्रा माखौब्रा बस है जाम्बालै नोङो मालाय दिमुजों खोरोमदावजों खान्थाल आदा बादि आमथा आमथा गोसथोलायगासिनो नंगौ आरो औ नोंहासो लरग'ग' दाबो जेबानो गैया ए साला सुवादफ्रा बिदिसो होनबालाय नंखायसो आं दाख्लै मोनाब्लि फैबा थाबायबाय थानाय नुदोंमोन आं बिसोरखौ बहाबा थांगारथारदोंमोनदां बिसोरो हरदो थांफा जायाखै नामा जाबायलै
हेलौ औ मा खालामदों? आं जिसो खनबाय थादोंमोन। सोर सोर दं न'आवलाय? मामि आं बाबा। ओमफ्राय थारैनो बेरायनो होननाया थांला? माला थांनो? दे गुबुनाव खिथानोसै। Hey! रायजाबा? ओइ मा रायजाबायनोब्रा? औ ओमफ्राय मा ओंख्रि संखो? जोंना? औ सबाय दाउ। दे होमबालाय दोनथ'नोसै। औ जागोन दे। औ दे। औ हेलौ मा बिजि जाबाय थाखो? माबासोमोन। जोंहा मादैनि फिसाजोजोंसो रायलायदोंमोन आं। हाबायाव लेंहरदों आंखौ। दे होमबा नों बेग बायनो फैसा बिहरनाया बेखौ सोंहैनो नागिरदोंमोन आं। दिनै नांथ'ला दे। दे होमबालाय दोनबाय आङो। दे होनबालाय। हेल'? जिरायदो। आया बै दिमु नङा होनदो आसरितलै। आया नंगौथ' आरो सोर हौवा जालायखो बेलाय? बेखौनो खोरोमदावा फाग्ला बायदि मोजां मोनो नङा होमबा? खबरा मोजां ना दैमु? औ मोजाङैनो दं। आदैयालाय माबोरै दं? मोजाङानो। दे लोंदो। औ होद खोरोमदावनो फन हरसैलां। हरबानो जाबाय। होद हरसैलां। हेलौ खोरोमदाव अबाव दंब्रा? आं न'आवनो दंलै। आदसा मोजां मोननायनि बिजियाव दं नामा? बिजि नङाबा काजलगाव रेजर्टआव फैलाय। होद बिदि नङा आसोल फाग्ला बुङोब्रा। जुदि गैयाबा ओरै काजलगाव फै। बबेहाय? काजलगावनो। दे जों बावनो दङ। दे थांगासिनो आं दे। मा खबरब्रा? बा आसोला साफा जासिनथारबायलै लाबनो लैथ' गेलेनानै। होद मा फाग्ला बुङोब्रा नोंसोरलाय? खोरोमदाव आं नोंखौ फंसे खोथा बुङोमोनलै गाज्रि मोनाबा। मा खोथाब्रा बुजिनो मोनासैलां। मा बुंनो नागिरदों नोंसोरलाय? नों दैमुजों मोजां मोनलायनाया बेसे गोबाव जाखोरा दासिमाव? आंथ' दिनैसिमाव 2 बोसोरानो जाबायलै मोजां मोनलायनाया। नाथाय मा? दैमुआ नोंखौ बेसे सैथो गोसोजों मोजां मोनो नों बेखौ मिथिगौ ना? औ मानो मिथिया जानो। जेराव जों सानैजों थैस थांस'नो थाखाय समायखेरा लालायनायखा। आरो बेनि अनगा मा नांबावगौ? खोरोमदाव जों नोंनि मोजांखौसो लुगैयो। नोंनि दुखुखौ जों नायनानै थानो हाया। खोरोमदाव नों नैबेखौ नायलाय।
खोरोमदाव ओइ रब्रा खोरोमदाव ओइ खोरोमदाव ओइ खोरोमदाव रलै रसलाय जिरायदो बावनो जागोन दे आफा जोंनाव आलासि फैदोंमोन सोर आलासि फैदों आइ आंनि क्लासमेटसोमोन आफा ए थ' ए खुलुमबाय दे आदै जागोन दे जिराय आदैया बबेनि जाखो आं सिंख्लागुरिनि आदै अ आदसा न'खराव सोर सोर दं आदै रावबो गैया आदै आइ आफा आंल' माबाफोर मावो नामा बिमा बिफाया आफाया टिचार आदै आइया जेबो मावा अ नंगौना दे होनबा आदै दे आदै। नोंसोर रायलायथ'दो जिरायथ'दो दे आइ दैया लोंदो लोंसै सोर खोरोमदाव बिलाय क्लासनि लोगोसो दे होमबा आंबो थांसै थांदो जागोन दे ओरै फैथ'लाय मा थादो दे दैमु ओइ दैमु न'आव दंना गैया खोरोमदाव मा जाफैलाबायखो नोंलाय मा जाखोसो नोङो आंनि फनखौ मानो हमाखै नोंलाय सानब्रै सानबा जाबाय आङो फन बुनाया मानो हमाखै फनानो चार्ज गैयामोन आंना मा चार्ज गैया बेलाय चार्ज गैयाबा फना मानो बिजि बिजि नों सैथो खोथाखौनो बुंदों ना औ आं सैथोखौनो बुंदों नों जुदि सैथोखौ बुंदोंबा बियो सोर बियो बुहुत नामा मोदाय नामा बियो मा जादों आइ बियो सोर आंनि लोगोसो आफा नोंनि लोगो आं हा नोंनि लोगो नोंनि लोगोब्लालाय नोंजों माबोरैथो नांलायफैखो खोथाया मा मार ओइ बाबु मा जादों खोथायानोथ' मा आदै एक्सुवेलि दैमुआ नोंनो खोन्थामाराखै नामा नाथाय जोंनि मोजां मोनलायनाया दिनैसिम 2 बोसोरानो जालांबाय मा 2 बोसोर जाबाय बिदिब्ला दहाय फैनाय सेंग्रायालाय सोरथोमोन नों बेबादिसो नों नोम्फानि सन्मानखौ बुजियासै नोङो हारामजादि दैमु नोंदि इसिबां हागाव सिला गोसोनि मानसि आं मालाबाबो सानाखैमोन जानो हागौ आं सासे गोरिब सुबुं नाथाय आंनि नोंखौ अननाया गोरिब नङामोन दिनै नों बेखौ बुजियासै गावनिखौ दोननानैब्लाबो अरायबो आं नोंनि नांगौखौ आरो नोंनि खैफोद आफोदखौ आं नोंखौ मदद होबोदोंमोन नोंनि गोसोआ खानासो दैमु नों आंखौ सिनायासै थादो दैमु आं थांबाय आदै बेयाव नोंनि जेबो गोरोन्थि गैया नाथाय दैमु माब्लाबा आं जिउ गोमालांबा
आंनो नोंनि आखाइजों गरदसे दैखौ आंखौ दौहरनो दाबाव। थादो दिमु, नोंनि जिउआल' गोजोनै था। आं थांबाय। जिउखौ आं मा खालामनानै लाखो? आइनि बुंनायखौबो गनायाखैमोन आं। बेनि अननायनि जाहोनाव थारैनो फोथायखेबस'। अननायनि देवलेङा गोसोआ जायखौ हास्थायो बेखौ मानो मोना? हे गसाइ। जायखौ हास्थायदों बेबो